जोमैफ्रा नायलाय मानसि मोजां अख्रां सायाव हनै दाउ बिरनायजों जाबजों समा फैथारदों बा masih di Semaina Polisi. Sila, eagle. Sini beda, kamu rasa sini dong. Good morning. 다 जों 나 हमनो थांगासिनो. नोंथांमोना नायलांखादों. बबेयाव हमहैगोन आं मिथिया बेसे गोजानावहाय. मानो होनबा आंबो गोदान जायगायावसो दंफैयोना गुवाहाटियावसो दंफैयो. बेनि थाखाय मिथिया. दा नायलांखादो नोंसोरो. बैसोनो साथामा. जायगायालाय बिराद मोजां दा. नायनोलाय ओरैबो बै बुनिया बुजिया मेथाइ कम्पानि बै नुहुरनाया ओरैबो कम्पानि दङ कम्पानि बेफोराव जायगाया 4G खादा नायनो बरियानो नैयाव माइ दुब्लि बियो आलिया नुदों मा साइसनि आरो अन्थाइनि वाल होखानायसो नै दाना हाब्रुबारि गानायसै जोङो लामाया होनाय वालफोरा गावबागाव बाउन्डारि मा बुस्थु सलार लामनायसो ना मासो हमनो हायाखै दै सलार लामनाय बेबायदि गुवार अबाव दंनो ना नार्सारि बायदिसिना फुलि जावैनायसो खाथियावथ' जों दा थांलाना ओंखायनो मिथिला मालाबा खाथियाव थांबा नोंसोरनो देखायगोन मानो होनबा दा जोंथ' नासो हमनो थांगोन ना नाखौबो मोनगोन ना दा नोंसोर नायलांबाय थादो फारि दा बेसे गोजान थांनांगौ मिथिबावा आरो नै माबा माबि गुदुं दं एबा मानि थाखाय गुदुं होदों सिख्लाफोर बिराद दं बेवहाय बर' सिख्लाफोरबा बर'खौनो रायलाया हारसा इंलिस हिन्दी बेल' बा मासे 4G जायगाफोरा स्रो बारनांलायनाय आलो गोजान थाथावथाव जायगाया बेबायदि जानांगौ जायगाफ्रा स्रां ओरैबो 4G गासैबो राउन्ड 4G बोरसियानो बेनो नै गंनैल' मानसिया साब्रै मासे गिदिर दाउदै मा दाउ बियो गान्दा गिदिरखा सिनायनो हायासै आं बे दाउखौ बा जोमैफ्रा नायलाय मानसि मोजां अख्रां सायाव हनै दाउ बिरनायजों जाबजों समा फैथारदों बा masih di Semaina Polisi. Sila, eagle. Sini beda, kamu rasa sini dong, eagle. Tendar kiri kanan, mana ada itu dong? Nih, ada sisi sana kau deh, kamu lihat. 사리 비방라이방 성들서 마이나 배정인간이
अख्रां सा सा बिरबायनाय दाउफोर दाउमा दाउसा बिफां लाइफां जिब जुनार बिसोरनि समायसारदों बिसोरनि रंजाथाव दाउआ दैयाव माबायदि नुदों जोंनि गेजेर दं बोरसि मावरा माबायदि नारि बिलाय मा जायगा फाङाल'सो जायगायाथ' थिगानो नानि बागान बोरसिलाय मेरेनिथिं नाय बिथिं ना साथा माथा नै देखला बोरसि होबाबो अराखैला नायानो आयौ आयौ गोदाव सोराव जाबाय ना बोरसि मोनग्रा नै मोफौसो मासे मोनहां जाबायमोन बोरसि जानो ओइ मुरायाव हाबबाय बै फिसा नुदोंना बे मुरायाव हाबबाय गुदुङाव खदाल लानायाव जावोमोन जों हाग्रा जायगायाव थागाना ओंखायनो बेफोर बुस्थुखौलाय मोनजाग्रा बुस्थुखौलाय जाग्रा बुस्थुखौलाय गारजालै दिनैलाय माबा थागोन आरो नाया बाथारग्रा मोफौ बाथारलाय उफाय गैया नै थांनो ओंखारबाय दायो खैथांगोनथाय आंथ' बारा मोजां मिथिया जायगाफोरखौ ओरैबो नायो ओरैबो नायो ओरैबो नायो बिलोआनो बिलो नायानो ना थांनांगौ बेसेबां गोजान फैनायाव फैबाय दा मोनजागोन साननायदोंमोन आङो बार'थासोआवहाय नाखौ फेब्रेनो ओंखामजों सान्दुंनि मोदाननायजों बारा नुवाखै दे एसे बोरैबा नुदों बोराय जाथारोना आङो खरलेबलेब नुथार माथो आंखौ मानसिफ्रा बिराद बोराय बोराय होनना बुङो सिख्लाफ्रा बासिलायग्रा जाबाय माथो आंखौ हेयार स्टाइलफ्राबो नै लानो रोङा एकदम बोराय मडेलसो थाखा फैसाबो गैया नालायब्रा देनां हिन्जाव लानायावसो एसे नांगोन ना ओंखायनो उफाय गैयैयावहाय दा देलायनो रोङा आं देलायाबाबो देनां हिन्जाव देलायहोबाय थानो हिन्जाव मोनबा नाथाय गोसोथोनाय गैया दे सोरबाफोर आंखौ सिरि सिरि गोसोथोखोमायोबा कमेन्ट बक्सआव हरनो दाबाव आंखौ नायग्राफ्रा आरो सोरनाबा चेनेलफ्रा गोदानबा साबसक्राइब खालाम लोगोसे बै घन्टायाव थुनानै अलाव होना हो जाहाथे गोदान गोदान भिडिअआ आं जेसेबां गोदान गोदान भिडिअ हगारो नोंसोर नुबाय थानायनि नङा होमबा भिडिअआ जाबाबो जायाबाबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो दाबाव नोंसोर जायाखै होनना बुङोबासो आंबो एसे मोजांसो मोजां खोन्थाहरनो हागोन ना देखायनो हागोन ना दा जोङो थांसै थांनायावहाय बबे लामाजों थाङो जों नोंसोरनो खोन्थालांगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आंथ' अलरेडि नुलांखागोन नालाय नोंसोरबो नायबानो जाबाय आंनि उन दा नै औवा सिङाव दं आं साहायाव जिरायनानै बिराद बाथुल आङो ना हमनोबो ओंखायनो नै गाननाय जोमनायाबो स्टेन्डार्ड गाननानै फैदों माने ना हमनो गनाय बायदि आरो ना गस्ला मोजां गानना फैदों नै बेयाव खस्थ' बै थांनो लामानि गैया
परिचिनबाय दाना जायगाखौ बरियानो नै हरलाय बारा मोजाङानो जोंनि परिचिनखा जों नोंनिफ्राय हाजोनिफ्राय गामिनिफ्राय दैनिफ्राय दुब्लिबारिनिफ्राय ना बोननायनिफ्राय दाउ बिरनायनिफ्राय मा नायनो परिचिनखा बार बारदों सोर आराम